हेलौ रायजोफोर गोबावजों खनसे दिनैहाय इउटुबाव लाइभ फैबाय 6टा बाजियाव गरमानो अयथासार बेनिखायनो बार खोलो खोलो बायहेरायावसो जिरायनानै दङ नै दैमा सेराव नायदो बेनो जाहैबाय दैमा बैयाव JCB दङ दहाय JCBजों ना थेदोंमोन दासिमबो हमगासिनो आरो गैया नाखौनो हमनो रोङा थेनोल' रोंगौ दावखोनाय नामायनाय जि जाथेनायफोरखौनो रोङा आंना नोगोद ना मोनगौमोन बिसोर इयावहाय नायखाबाय आं दहननो रोङा बैयाव बासिगासिनो दंदां हनै बेखौ रोङा नाखौनो JCBजों एफा खस्थ' थेबाय नाया दा ओरैनो थालांफिनजोबसिगोन आरो जों थेनायमोनब्ला दावखोनाय फासयनाय होजोबगौमोन बेखौ जों सैमा नांगल दैमा होननानै बुङोलै बेखौहाय ओरै सिगाङावबा थाख्लाय होननानै बुङो ओमफ्राय ओरै आफाङाव बेखौनो नांगल दै होननानै बुङो बेनो आरो मालाबाबो ना थेफेरि मानसिफोर फैनायनि बहाय ना हमनो रोङा बिसोरलाय ओरैनो महरबान देखायनो फैनायानो न'आव थानो बानानै अख्राङाव जा मोजां नुदों माथो दिनैलाय जोमै फाख्रा फाख्रिनो वा बेलासि समनि 6टा जाबाय जाहैबाय दखानाव बेरायहैनांसिगोन दसे सिंग्राफोर जानो अर सरि थेदोरा दा नोंबो थै जों भाग गैया बेंगलर फैला नामा आदा थांगोन र' सम जाथ'वाखै थांनायनि नायानो एकदमबारे थालांजोबबायलै रोंला हमनो गय जानाया सुनै सिथाबलायना दं आंलाय बुस्थु दारिखौ खाथबलायनाय लानोलां मासदिन साला आरामनो डिसकालार नोंनि दारिया माथो डिसकालार आदा होनलायनायनि सिख्लाफ्रा नों टिकि टिकि बैदालि जों टिकि टिकि बाजारि मोदानबाय नामाब्रा केमेराया आं एकदम केमेराजों मैला हाबजोब्बायलै बे डिसप्लेया गानानैहाय नै ओरै गाबाय आरोखि मैला हाबजोब्बाय फुगारनांगौ बोखाथायनानैहाय बरगयारि बोरो आदै माथो नायग्राफ्रानो गैयाथ' आरोलै फैया रावबो लाइभबो फैलाना आं गोबाव जाबाय थास' बिबारखौ होनलै आदा बाजारि होनना थास' बिबारनिल' होननो थिनथारो माथो नै डाटा जोब्बायगोनलै आंनिया कल फैबाय नै डाटा जोब्बाथाय कल फैयो सियाल गाबदों नामा हालाय दैयाखौ हगारलाङा लांगौलै दा मोनायाव जा हमफैदों जों सालाखौ नायाखौ बिसोर हमनो रोंखायाखै नाजों ना जाथों माथो कल हरबाय थाखो
दानहरखाबाय आं आरो हरफिनबावो बेलासि समावहाय बे दैमा सेरावहाय थान्दा जायो गरमब्ला सानफ्रामबो जिरायफैयो आं बे दैमा सेराव बेलासि जाबाथाय दासो थांसिगोन नै एसे थान्दा गोलैबाय नालाय दासो थांनायसै आरो सिखौ देखायहरनोलै आं ख्रुबलायलायदों हनै जा मावग्लुंलै जों खालामला सियाल गाबनाय बायदि होख्रावलायगासिनो जेसिबियाबो दं नै खार लाबोलायबावदों नै ओमफ्राय बाइक खारनो आलासि नायाखौनो ओमफ्राय माबानो रोङाखिसै बिसोरो जाथेनो रोङासै खाहोजोब्बाय गालांफिनजोबनायसै नाखौनो जमुनागुरि कार्बि आलं जमुनागुरियावबो कार्बि आलं दं नामा हेलौ सार खामदेन बाग्लारिया जमुनागुरि कार्बि आलं एस खाख्लारि खोमा हेलौ सार खोमा मानलाबायग्रा बैयो जाहैबाय बोरमा खुथि नै बे नुहुरनाया बै नुहुरनाय गामिया सोरनि गामि हागौ नोङो आया लानानै भुटाना दिनै क्लियार नङालै मोजां नुहुराखै बेयाव देरगासिनो दैया दोनथ'नायसैलै रायजोफोर थांनायसै दखानाव सिंग्रा जालाबायनो थांनायसै आंबो साबसक्राइब खामदों खाख्लारिनो 77 साबसक्राइब दोनथ'बाय रायजोफोर आंबो दखानाव सिंग्रा जालाय पियाजि जालाय जाहैनोसै आरो दिनैनि लाइभआ बेयावनो थुंगेबाय बाय बाय